खुलुमबाय, बितिसि नि ईएम मुनमुन ब्रह्म बिथाङा मैया बुंदों दि फैगौ जानुवारि आरो फेब्रुवारि दाननि गेजेराव बितिसिआव थानाय हा गैजायिफोरनो हानि पाट्टा राननानै होनाय जासिगोन आरो खायफा चार्कल अफिसफोराव मण्डलनि गोनांथि दङ, बेनिखायनो रिटायार जानाय मण्डलफोरखौ टेम्परेरि लाट मण्डल होनाय जासिगोन होननानै मुनमुन ब्रह्म बिथाङा मैया बुंदों आरो थाबैनो हानि पाट्टा राननानै होनाय जासिगोन। हाग्रामा महिलारि बिथाङा इलेक्सन समाव हानि पाट्टा राननानै होगोन होननानै बुंदोंमोन, बे खामानिखौ राननानै होनाय जासिगोन। नाथाय बिथाङा बिटिसिनि गासिबो हा गैजायि सुबुंफोरनो हानि पाट्टाखौ राननानै होजोबना होनो हागोन ना हाया, बेखौ जों समावसो मिथिनो मोनसिगोन। बिटिसिआव गोदान साख्रि होनो हाग्रा बर्ड, जायखौ सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड होननानै बुंनाय जायो, सिएसबि होननानै बुंनाय जायो, बे बर्डनि थाखाय गोदानहै चेयारमेन आरो मेम्बारफोरखौ दानाय जाबाय एबा सायख'नाय जाबाय। चेयारमेनखौ मोननो हादों प्रदिप कुमार ब्रह्म। बिथाङा सासे रिटायार जानाय एपिएस अफिसारमोन, बिथाङा गसाइगावनि। आरो सिएसबिनि भाइस चेयारमेनखौ मोननो हादों दिप्ति प्रसाद ब्रह्म, बिथाङा कदमतला, दतमा, क'क्राझार जिल्लानि। मेम्बारफोराव दङ सुप्रिया रानी ब्रह्म, बिथाङा दालिगाव, चिरां जिल्लानि। मनोज कुमार नाथ, बिथाङा उत्तर बारसिराल, बाक्सा जिल्लानि। सन्तुष कुमार शाह, बिथाङा रनेन्द्रपुर खौरां, उदालगुरि जिल्लानि। मालति रानी नार्जारि, बिथाङा हेनबिल, सालाकाटि, क'क्राझार जिल्लानि। निपेन सुत्रधर, बिथाङा भाटिपारा, लावगान, काजलगाव, चिरां जिल्लानि। श्रीमति लाता लाक्रा, बिथाङा हारापुता, क'क्राझार जिल्लानि। महन चन्द्र बसुमतारी, बिथाङा रुपहि, बाक्सा जिल्लानि। तारनि कान्त मदाहि, बिथाङा बाकुवा, बाक्सा जिल्लानि। आरो रिपेन दैमारि, बिथाङा बरिगाव, अदालगुरि जिल्लानि। जायफोर सुबुंफोरा सिएसबि बर्डआव मेम्बार मोनबाय, चेयारमेन मोनबाय एबा भाइस चेयारमेन मोनबाय, बिथांमोननि खामानिया जाबाय बिथांमोना थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रिखौ बिथांमोनानो होनो हायो। आरो बे थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि जे साख्रि, बे साख्रियाव सोरनो साख्रिखौ होनो नांगौ, बे केन्डिडेट सिलेक्ट खालामग्रायाबो बे सिएसबि बर्डआनो। बिथांमोनानो बिटिसिनि साख्रिफोरखौ होनो हायो। बिथांमोनानो सोरनो साख्रि होनांगौ मेरिट लिस्ट बानायग्राफोरा सिएसबिनि चेयारमेन आरो मेम्बारफोरानो सायख'गोन। बिटिसिनि सिएसबि बर्डआ सोलोंथाइ डिपार्टमेन्टआव थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रिखौ सिएसबिआनो होनो हायो। हेल्थ डिपार्टमेन्टआवबो साख्रि होनो हायो, एग्रिकालसार डिपार्टमेन्टआवबो साख्रि होनो हायो, फरेस्ट डिपार्टमेन्टआवबो साख्रि होनो हायो, पिडब्लिउडि डिपार्टमेन्टआवबो साख्रि होनो हायो आरो बिटिसिनि एडमिनिस्ट्रेटिभ डिपार्टमेन्टफोरावबो साख्रि होनो हायो। बे सिएसबि बर्डखौ दानाय जाबाय, नाथाय बिटिसिनि साख्रि फैब्ला बिटिसिनि गोरिब न'खरनि सुबुंफोरा साख्रिफोरखौ मोननो हागोन ना हाया, बेखौ जों समावसो मिथिनो मोनसिगोन। बिटिसिआव सिएसबि बर्डखौ दानाय जाबाय, नाथाय बे सिएसबि बर्ड दानायखौ लानानै मुस्लिमफोरनि एबिएमएसइउ फरायसा आफादा मोजां मोनाखै। बिथांमोना बुंदोंदि बिटिआरआव मुस्लिमफोरनि 80% भट मोननानैनो बिपिएफआ देरहानो हादों, नाथाय मुस्लिमफोरखौ गारना दोनदों आरो सिएसबि बर्डआव सासेबो मुस्लिमफोरनिफ्राय मेम्बार होनाय जायाखै। 24 घन्टानि गेजेरावनो सिएसबि बर्डआव मुस्लिम मानसि सोआब्ला बिथांमोना हाग्रामा महिलारि सरकारनि एगेन्स्ट आन्दलन खालामगोन। आरो जुदि बर्डआव मुस्लिम सोआ, अब्ला बिपिएफ पार्टियाव थानाय जेसेबांखि मुस्लिम लिडारफोर दङ, गासिबो लिडारफोरखौ बिपिएफ नागारनो नांगौ होननानै गावसोरनि मानसिफोरखौ बिथाङा खावलायदों। सिएसबि बर्डखौ गोदान दाफिननाय जागोन ना जाया, बेखौ जों उनावसो मिथिनो मोनसिगोन। नाथाय मुस्लिमफोरनिफ्राय सासेबो सुबुंफोरखौ बे सिएसबि बर्डआव सोनाय जायासै होननानै जोङो मिथिनो मोन्दों। बे सिएसबि बर्डआव बर'फोर दङ, एसामिसफोर दङ, बेंगलिफोर दङ, आदिबासिफोर दङ, नाथाय मुस्लिमफोरनिफ्राय सासेबो मेम्बार सोनाय जायाखै होननानै जोङो मिथिनो मोन्दों। हाग्रामा महिलारि बिथाङा गोदानै आरोबाव सिएसबि बर्डखौ बानायफिनगोन ना बेयावनो आरोबाव गुबुन सासे सोदेरनानै होनाय जागोन, बेखौ जों उनावसो मिथिनो मोनसिगोन। मैया फुंनि बांग्रिं फैनायाव गासै साथाम मरिगावनि सुबुंफोरा जखम जानो गोनां जादों। फुंनि 4 रिंगा 17 मिनिटसो बाजियाव बे बांग्रिङा फैदोंमोन। मैयानि बांग्रिङा मरिगाव जिल्लायावनो जाग्रोदों, माने इपिसेन्टारा मरिगावआवनो। 5.1 मेगनिटिउडनि बांग्रिङा मैया फैदोंमोन। बे बांग्रिङा 50 किल'मिटार गोथौनिफ्राय जादों। बेफोर बांग्रिंफोरा मानो फैयो, नोंथांमोना मिथिगौ ना? जेब्ला हा सिङाव थानाय। टेक्टनिक प्लेट होननानै बुङो। बे टेक्टनिक प्लेटआ हरखाबै स्लिप जायोब्ला एबा मुभमेन्ट खालामोब्लानो बुहुमा मावो। हा सिङाव टेक्टनिक प्लेट थायो आरो बे टेक्टनिक प्लेटआ सम सम बेयो मुभमेन्ट जाबाय थायो, लोर सोर जाबाय थायो आरो लोगोसे माब्लाबा बेयो स्लिप जायो। जेब्ला बेबायदि स्लिप जायो, अब्लानो बे बांग्रिङा फैयो, माने हाया मावग्लुङो आरो बेखौनो बांग्रिं फैनाय होननानै जोङो बुंनाय जायो। स' भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालाम, शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव। दासिमनि रादाबा एसेनोसै। Thank you.